गुड मर्निं लोगोफोर, welcome back to my and house vlog। सनाफोर सिखारबाय नै। सिखारदों, सिखारदों। आयौ, मोदोम साजोबथारदों। सिखारथ'वाबा नायलाय, उन्दुनाया दल'। सिखारनोसै लोगोफोर। गोजोन फुंबिलिनि आंनि एन हाउस ब्लगाव गासिखौबो बरायनानै लाबाय। सनाफोर, सानजौजासे उन्दुथारबाय। स्कुल गैयाना दामानि, एसे सानजौजासे सानजौजासे उन्दुनो मोन्दों। स्कुल खुलिबाथाय गैला, फुङावनो सिखारथारनांसिगोन। आरो बिदि सिमांफ्राव होसोजानाय मानाय नुबाथाय जि दुरबल मोनो आङो, माबा जुब्रा मोनो, सिखारनोबो रोङा। नै मामिया दाउ माबादों, सावदोंमोन। सावदों, बोरैबा जाजोब्बाय। दै गुदुङाव होग्रोनांगौमोन। अरा। नै। हाबानो बायो आं, साफा खालामबायो। जोख्लि। न'निनो। खामस्रेंला जोबसैसो। दा दैजों सुबा साफा जागोन। बिराद मेजेम दंसोगारोथ'। खर'खौ गारगोन ना? हास'खानानै गारहोखादो। साफाय खालामग्रोनांगौना। दैजों मोजां साफा खालामग्रोनांगौ। ओरै दुंस्रेमबायहाय अरा। बारा जाबाय। दाउ गोदाखांबाय नै आं लोगोफोर। दाउथ' गोदानानै होग्रा गैयाना, आंनो गोदानांबाय नै। न'नि लकेल दाउ, न'आव फिसिनायमोन आरो ओमफ्राय दिनै जानोसै। हिनजाव मानसि गोदाबाथाय बेदरफ्रा बारा ओंखारनो नागिरा, बोख्लाब बोख्लिब गारनाया बारा जायोना। ओमफ्राय गोदानायफ्रा एसे माबा जायो, बारा मोजां जाया आरो। ओमफ्राय नै लेग पिस दोनदों आङो, फिसा जायो नालाय। ओमफ्राय होनबा जानोसै सनाफोर, एवनानै जानोसै, मोजाङै एवनानै जाथारसै। बिदि सिमांफ्राव होसोजानाय मानाय नुबाथाय जि दुरबल मोनो आङो, माबा जुब्रा मोनो, सिखारनोबो रोङा। नै लोगोफोर, जोङो स्कुलनिफ्राय फैफिनबाय। दिनै एडमिसन लानो थांदोंमोन नालाय, गावसोर लेंहरनायखाय। ओमफ्राय दा ट्रेन्सफार सार्टिफिकेटखौनो मोनथ'वाखै आरो, स्कुला बन्द' जोबना। ओमफ्राय दा ट्रेन्सफार सार्टिफिकेट मोनबासो एडमिसनखौ लानो हागोन आरो। ओमफ्राय थेवबो क्लास लानो लेंहरग्रोबाय। थरबुस लाबोबाय नै लोगोफोर। चलो, अंडा भी लाया। दीदी, तेरे लिए अंडा लाया। बिब'खौ ओंखाम संनो थिनदोंमोन आं। बिराद सान्दुं आयौ, ओरैबायदि गोसा सान्दुङा। नायलाय, ओरैबो ओरैबायदिखा, ओरैबायदि सान्दुं गोसा। लोगोफोर, जिरायहाबथारसै, गरम। लामायाबो एसे जानसिनबावबायसो स्कुला एबार। दोनलांनांगौआ सान्दुङाव नै बाव फुरा बे आखाइफ्रा खामथाबजोबनाया, माने माबा रोङासै, फुरनो रोङासै लोगोफोर, सान्दुंजों बे खामथाबनाया आरो। आरो दाबायदिनि सान्दुङा ओरैबायदि खामथाबो। ओमफ्राय आंहाथ' गस्ला गोलावखौनो गाननो सुखुवा, बिदि हाफ हाफ बेफोरबायदिल' गानो आङो बांसिनानो। खामथाब जोबथारसै, उफ। रुटि जास्लाबलांनो हायाखैमोन आं, फिसाया नै दासो जाफैफिनबाय। जादो दे, आंहा जालांखादों रुटि। दुगैनायावनो बिराद गोबाव लाबायबा मटर माया, ओमफ्राय जानायखौ जास्लाबलांनो हायासै आरो। फोर माबायाव मा होनो, बै खाथिनि दखानाव थांनो नागिरदोंलाय लोगोफोर, एसे बार जाथावथाव मैगंबो लानानै फैसै। स्कुटि लांबाय थाला, थाबायलांसै। फिसाजोबो थांगोन नालाय, एसे बार जानानै फैनोसै। दामानिथ' जेरावबो थांनायबो जाखायाखै नालाय, एसे ओंखारनानै। ओइ, मा दावराव मा?